भारतआव माबे जायगायाव बयनिख्रुइबो बांसिन सान्दि मोनो? ए. केरेला, बि. राजस्थान, सि. उरिष्या, डि. तामिलनाडु। बेनिनो राइट एन्सारा जाबाय बि. राजस्थान। बेडमिन्टन खेलायाव साबेसे गेलेग्रा थायो? ए. सानै, बि. साथाम, सि. साबा, डि. साद'। बेनि एन्सारा जाहैबाय ए. सानै। माबे फिथाइजों थाव दिहुननो हायो? ए. थालिर, बि. लिसु, सि. दालिम, डि. नारिखल। बेनिनो राइट एन्सारा जाहैबाय डि. नारिखल। भारतआव सोरखौ फासिनि साजा होनाय जाया? ए. फाग्लाखौ, बि. गथ' उन्दैखौ, सि. गोरबोआव उन्दै गोनांखौ, डि. गासैखौबो। बेनि राइट एन्सारा गासैखौबो। भारतनि राष्ट्रीय फिथाइया मा? ए. थालिर, बि. आपेल, सि. थाइजौ, डि. रैमालि। बेनिनो राइट एन्सारा सि. थाइजौ। मा जिबआ जोनोम जाखांनायनि उनावनो गावनि बिमाखौ खोमाना लायो? ए. बेमा, बि. खांखमा, सि. बिच्छू, डि. खोजोमा। बेनिनो राइट एन्सारा सि. बिच्छू। लास्ट कुइसनाव दं, मा जुनारा गावनि थांना थाजासे जिउआव खनसेबो दै लोङा? ए. गराइ, बि. मैदेर, सि. सिंह, डि. केंगारु। बेनि राइट एन्सारा डि. केंगारु। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।